Hello everyone, बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। तो सुंद'हैनो आङो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय लेटलिबाबो। तो एक्चुअली रायजोफोर दिनैहाय आङो एकदम माने समखौनो मोनाखैमोन, बेखायनो आङो नैबे एसे बेलासि समावबाबो भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय। तो आङो दाबसे जायगायाव थांदोंमोन आरो बेखायनो दिनै आङो एसे माने फ्रि गैयामोन आरोना। तो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ आङो शुट खालामनाय जाबाय। दा इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो, आङो सुंद'हैनो आपडेट्सखौ लानानै फैनाय जालायबाय। तो बयनिसिमबो गिबियावनो फैबाय थानाय बा जोंहा नै सोलिनो थांगासिनो मोसानाय मुसुरनाय ना। तो जि रंजालि बैसागुजों लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बा गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै आङो चेनेलाव दिनै नुजाफैबावनाय जाबाय। तो आंनिफ्राय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि उइसखौ आङो जासिहरनाय थाबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि, गोलाव खालामा। तो जोङो दाखालि बावैनिफ्रायनो मिथिनो मोनखादों 12 थारिखनिफ्राय 12, 13, 14 तो जोंहा जितु खुंजाबाय थानाय आरो सोलिगासिनो दिनै निस्सय जोबगोन जानांगौ ना। तो बेनो जाबाय बावखुंग्रि फेस्टिवल आरो गोबांफोरा बेवहाय गाखोनो बेबायदि प्लेनिं खालामनानै दङमोन, इन्जय खालामनो प्लेनिं खालामनानै दङमोन। निस्सय मोजाङैनो जाफुंलांबाय जानांगौ आरो बेबायदिनो बोथोराबो जोबोद मोजां होबाय एबारावहाय ना। बांद्राय बेबायदि सान्दुंबो नङा, बांद्राय गरमबो नङा। मास मोनसे माने फ्राय बेबायदि अखायानो अखाखा ना। तो बोथोराबो एसे थान्दा जाबाय जानांगौ, निस्सय बिराद मोजां जादों एबारावहाय ना। तो बेबायदि माने गाखोहैनाय जायासै। आज 2-3, 4 बोसोरसोनि सिगाङाव खनसे बेबायदि गाखोदोंमोन आरोना। तो खनसे गाखोनानै आङो आरो गाखोनो थांनायानो जायासै आरोना। आरो गोजानबो जायो जोंनिया, तो बेनि थाखायनो थांनो होनोब्लानो थांनो हास्लाबा आरोना। गोबांफोरा गाखोदों, निस्सय जोङो भिडिअसफोर नुनो मोनखादों। आंबो एसे बे भिडिअ क्लिप्सखौनो आं लानानै फैनाय जाबाय आरो एसे आङो बेखौनो एड खालामनानै होगोन आरोना। भिडिअ क्लिप्स हिसाबै लानानै फैनाय जाबाय। तो बिराद इन्टारेस्टिं जादों बायदि मोनदों आङो। बक्स लानानै माथो मानसिफोरा एकदम माने बिराद इन्जय खालामदोंना, बिखुङाव बालायनानै। दा जियानो हक जोङो मोनसे बेबायदिनो दान्थे बिदान्थे एसे जालायनाय जोङो बेवहाय नुनो मोनदों। तो बेनो जाहैबाय जोंहा नैबे जोंनि बर'नि जिथु गामसा, तो बे गामसाखौ लानानै एसे जोङो दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनबाय आरोना। तो माने बे गामसाखौ गाननानै हाबहैयोब्ला तो ओंखामखौहाय माने मोनजाया बेबायदि ना। तो ओंखाम जानायनि समाव मानो बेबायदि जाखो। तो निस्सय नंगौ, जोङो दिनैहाय इउज खालामनो हायो जानांगौ माथो ना बे गामसाखौहाय, बर'निनो कालचार ट्रेडिशनेल हिसाबै। तो जोंनोथ' आरो बर'फोरनो गामसाखौ नांखागौदां माथो ना। तो बे हिसाबै जोङो गामसाखौ इउज खालामनो हायो। नाथायबा जोङो गानबाय थायैखायसो एसे जोङो माब्लाबाफोर एसे गोजान जायगायाव थांनांगौब्ला, बाइक सालायलांनांगौब्ला जोङो बेबायदिनो गामसाफोर गाननानै थाङोब्लाना एसे माने उसुबिदा मोनलायलाङो आरो गावखौनो। बाखि बेलेग जेबो गैया। तो एसे माने नुनायाव बोरैबा नुयो आरो। नाथाय जोङो बर'निनो कालचार बा ट्रेडिशनेल हिसाबै माथो इउज खालामनो मोननांगौ खोमा ना। तो नोंथांमोनाहाय मा सानो एसे कमेन्ट्स खालामहरब्लानो जाबाय। आङो भिडिअ क्लिप्सखौ एसे लागायनानै होदिनि। तो आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। बयनिसिमबो फिन खेबसे जोंहा नै गाबोननिफ्रायनो स्टार्ट जानोसैदां मोसानाया ना। तो बे रंजालि बैसागुनि गोजोन बा गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जासिहरनानै, तो जि रंजानाय उइस, बे उइसखौ आङो नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय। तो इन्जय खालामदो। तो गोलाव खालामला, आङो भिडिअ क्लिप्सखौ एसे होनानै होनि। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। गामसा गाननानैहाय स्टार्टिं पइन्टनिफ्राय लास्ट फिनिशिंसिम आं गामसाजोंनो खारदों, गामसाजोंनो फैदों। बेहाय मोनसे होननाय गैयामोन जे गामसा गाननानैहाय नोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो हाया होननानैहाय। नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ दिनै ओंखाम जानायावहाय मारै बिदि नासयनो हाखो, दिनै गामसा गाननाय मानसिया ओंखाम मोनजाया होननानैहाय।
आंनि सोंनाया बिसो दिनैहाय आं बर' मानसि जानानैहाय आङो बर' सुबुं जानानैहाय दिनै आङो गामसा गाननानैहाय माराथनबो खारनो हाला नामा बा गामसा गाननानैहाय आङो ओंखामबो जानो हाला नामा गामसाया जोंना दिनै बखि जाग्रा मोनसे सि जाबाय नामा दिनै जोंहा गामसाखौ मा होनदों बे मानसियाहाय इनडिसिप्लिननो गामसा गाननानैहाय मानसिया ओंखाम मोनजाया बिदि होननानै आंनि सिगाङाव बुंदों होमबा गामसानि सायावहाय बेना जेबो सनमानानो गैया होमबालाय गाबोन बायदियावहाय जोङो वेस्टार्न कालचारखौ मा एडप्ट खालामनानै लाजोबसै नामा एकदम लासिंसिं मोनदों आं गावखौनो गाव दिनैहाय आंल' नङा आंनि उनावबो सासे फंबाय दंबावोमोन जाय गामसा गाननानै फैदोंमोन बिथाङाबो आथोन हरफिन जादों आरो बिथाङाबो लंपेन्ट गाननानै फैफिनदों जानो हागौ आं बिथांखौ नुनाय जायाखै दायो नाथाय आंल' हारसिङै नङामोन जाय थिनहर जादोंमोन बियो जाय फुडिंनि जेनेरेल फुडिंनि स्पर्ट्स गेलेग्रा बिथांमोननि जाग्रायावहाय जाय फुडिं इनचार्ज आं मिथिया सोर बायदियामोन एसे मथाथा गोजौ मानसियाहाय ससमा गानो नाथाय बे सुबुङा आंनि सायावहाय बिदि अयथासार खालामनाय जादों आरो जोंनि बर' हारिनि गामसानि सायावहाय बेबायदि अयथासार खालामनाय जादों जायावहाय जोंनि ट्रेडिसनेल गामसा जायखौहाय जोङो GI मोनो आरो जोंनि बर'नि सिनायथि बेखौ लानानैहाय आङो मोनसे गनायजाथाव खोथा बुंनायखौ मोनाखै बियो दिनैहाय जोंनि हारिखौहाय लासिंसिं खालामनाय जादों आरो जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ लासिंसिं खालामनाय जादों